बारलि। नानि माला, बारलिनि माला। खानानै लाबोबासो गोथांमोन, गोथां गोथां जोबमोन। ओमफ्राय नै हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबाय। नै जा दिनै बोथोरनि ना हमनो नैबे फोरानखाबाय। हमलायबाय, हमसोलायबाय, ना हमदोंबो हमदों, एसे एनैखौ हमखायालाय। अब्ला फैदो लोगो नोंथांमोन, जोंनि ना हमनाया माबायदि, बेसे गिदिर गिदिर ना मोनदों ओमफ्राय नैबे आरो फोरानखाबाय। बेसेबां मोनदों मा ना आरो मा मा मिथिखायो? ना मोनदों, जों फारियैनो बारलि। नायलांनि। अब्ला बारलि। जोङो नायलांगोन बेनिफ्राय नैबे ना आरो हमगोन। सायखानायखौ नोंथांमोनाबो आरो फोरानखाबावबाय। नायलांदो एसे। आरो हनै बैयाव माबायदि नै हमदों नायनि। बेहायनोमोन ना हमनाया नै बेजोंनो बिराद। सारदों मेचिनजों। लैथोमा ना हमनाया मा मोजां ना गिदिर गिदिरा हमजोब्बाय ना? दहाय खखांगासेयावनो, खखांगानैजोंनो बाल्थिं गिदिरजों बाल्थिंसे हमगासिनो दं। बारा बाथिया। सेस बे नाजोब। गुवार मोनबोयाव हाखरा, बेखौ सारबाय, हन्दाजों सारबाय। सारनायाबो गोबाव टाइम लाबाय, खस्थ' लाबाय, हरावबो थाबाय। बेनिफ्राय नै दिनै हमबाय। बे हमनायाव लागाथार दहायो आङो खेबनो मोननाय जायासै। नै बाहाय दै एसे जमा जानायाव लास्टआव मुसारिजों हदोंमोन। मुसारि हनाया हगानैजोंनो बाल्थिंसे जादोंमोन। दा ओंखायनो बेबायदि बाल्थिं गंनानैनो बाल्थिं सिं साजोब्बाय। बाल्थिंथामखौ हनानै दोनहैखाबाय बेयाव। आं खावलाया दायो दाखालि जाहाबजोब्बाय। दायो बाख्रिखौ दिन्थिगोन। हनै हनै हनै। बेनिफ्राय जेसेबां हमनाय बे दं, हमबावनाय दंबावोसो। आं मागुर अब्ला हमनि दे। नोंथांमोना गेस खालाम बेसेबांसो ना मागुर हमनो मासे। मोनगोन बायदि। अब्ला हमदों आरो हमदों। नै बाहाय मानि दहाय ना फिसा फिसौफ्रा माबाजोब्बाय, हखांजोब्बाय मुस्रिजों। बेनिफ्राय बाहाय बोथिया ओरैबायदि दङ, बोथिया दंबावो, नास्राय दङ, बेनिफ्राय मासे हमनानै फिसा देखायखाबाय फिसा आं। दङ, सिंगिबो एसे दङ। नारसोम दा। नाफ्रा बारा देरसालाब मोनाखै, मानोना जोंनि ओरैथिंजाय बानाया बिराद खम जादों। बाना खम जानायनि थाखायनो नाया साबाबो एथबां मानै मानि हमनानै देरस्लाब देखायबाय आं। मोनाखै। बोथियाफ्रा बिदिनो गिदिर गिदिर सेस बाव देरनो दंजोबो ना मोनाखै, दंजोबो। गोरलैयैनो दङ। गेजेराव हाबथ'ला। नैबाव मानि नाया जमा जाफैजोब्बायना। आरो बाहाखौ खिन्थिनि एसे। नैबे बाहा बाहाय गैयाबाबो बाल्थिं गिदिरजों बाल्थिंथाम ना दं। बाल्थिं गिदिरजों बाल्थिंथाम ना दं। नै बिसेस नाजों, नै बिसोर नाजों, नै एकदम। दानिया ना सारनायनि बादाखौ बोखायबाय, थांसै जाजोब्बाय, बोखारजोब्बाय। अ नै हनै बे सेस मानसिजों नाजों जोब। एखेबारे। नाजोब। नायानो सेस नुवाखै। बाल्थिंजोब बिसोरो। बैयावनो सारदोंमोन, जोबनो गैयि ना दासिमबो गुरगासिनो दं। एकदम मोनबायबो, फिसा फिसाखौ लाबावा, एकदम बोथिया नास्राय बिसोरखौल' लाबावो, ओरैबायदि। बारलि। नानि माला, बारलिनि माला आरो दंबावोसो, दंबावोसो। नै आरोबाव मनायाव दंबावोसो, माला सुयै दं। दाना सोफिननांगौआ। बहायबा दोनदो। ना गानबावो। ओहो, गानला, दा सोसैरा। माबासो ना मायोमोन बेखौ माखौ माबाखौ होनदां, नास्रायखौ देलाय नैबे लखबदो आरो ज' खनसेनो होजोब। नैबे फुरा लखबबाय। दहायसो थिखोनानै लाबोबासो गोथांमोन, गोथां गोथां जोबमोन। ओमफ्राय नै सेस गैला, थैजोब्बाय, थैजोब्बाय। नास्राया सेस बाब्राबजोबनायमोन दहाय लाबोबा। गांजेमाया जानो। सेस फिथिख्रियानो बारखो बारखो जोबनायमोन हायाव दोन, दैयाव दोननाया। औब्रा, फिथिख्रियानो थैयाखै होनदोंमोन। बे सायखानाय गोजा जा। जुदा लानोसै बेखौ। बेखौ दलद दोनहैखा, फोरानहैदोबो, फोरानदोबो होनदां। खादासे आरो ओरैबो बालथिंसे, नैबेबो मनासे, नैबेबो बालथिंसे।